फैदों नोङो ओमफ्राय बिनुगुरियाव औ दसे थांदों सोरनाव फैया माजों बाजिमनाव फैया माजों फैया माजों फैया दादाजों थांदों हा दादाजों थांदोंलै बाइकजोंहाय नंगौना नङाथाय नङा जाबाय माबासो जालायहैदोंमोन नामा ए हो नङालाय गोदाव सोरावनो हा गोदाव सोरावनो थायो नङा हिनजावफोरखौ फोथायजाथारा ए दा गिलायलाङो आं ओमफ्राय दा मा खालामनांगौ नोंनिबा आंलाय मा मिथिगौ आंलाय मा मिथिगौ मिथिगौ नामा हाब दिनैसो आंजों फन रायलायबायलै नोङो नङाबा एसएमएसल' गेलेलाबायो गावनो हरा गावनो हमा आं एखमबा बेस्थ' थायोना ओंखायनो जोब्बाय ओरै माबाबा ओरै गाज्रि मोनोना मानसिफ्रा फन रायलायबाय थाबा ओंखायनो जोबथ'वाखैलै दा थिगैनो दंखायोना गोजौनालाय आबुआ ओमफ्राय खाथ्रा दं मोजाङै होम खाथ्रा दंखायो मोजाङै माबायाव गोसोआव फोमोन दंना एसे एसे बेसे गोलाव गोलाव ना गुसुं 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 गुसुंसो थिग जायो बिदियानो आराम नुयो होनदां बिदिबा खोनादों मोजां नुयो आं दसे उनाव हरफिन दे नै माबा एसे सुट लानो नागिरदों दे दे